आं थैबा आंनि माबाखौ जानो फै सारादु cool cool oy So hello लोगोफोर दिनैनि आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय थालायबाय दिनै जोङो माने दिनै आङो दंफां सायाव गाखोनो नागिरदों स' नोंथांमोना नायदो आरोना लेट्स स्टार्ट स' लोगोफोर नैबे नुनायानो जोंहानि न' आरोना बे जोंहानि न' ओमफ्राय आङो ओइ खनायाव नुयो बै खनायाव गाखोहैनोसै माने गोलोम बोथोरावहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनांगौना स' माने गोदोनि उन्दैनि माबाखौहाय मा होनोमोनलाय आखलखौ देखायफिनसै आरोना स' नायबानो जाबाय एसे इन्टारेस्ट खालामनोसै दिनै युहु बेयावनो गाखोनो आरो मानोना दाखालि माने बहायनो खोजोमा हादोंमोन मानसिफ्रा ओमफ्राय होमबा गाखोनोसै लागाव दानाबा आयै थैदो दानाबा आयै मावसै बैनो जाहोन नङा बै नुहुरनायानो माने दुखिया न'खर नालाय बेयावनो थानांगौ गोसा स' गाखोनोसै मारै गाखोनो आं मिथिया बैयाव फार्स्टआवहाय बे दालायाव गाखोहरग्रोनोसै आरोना बे दालायाव गाखोनानै खोजोमा दं दाबो बाला लागावनांसिगोन तो चलो कुछ तूफानी करते हैं कि मेरा को कहाँ लेके जाएगा कि मेरा को कहाँ लेके जाएगा रे ओ नहीं गाखोग्रा दङ सेन्देलखौ यस मुझे कुछ समझ नहीं आ रहा आया गाखो के ही रहूंगा रे बेबो आखाइ थाइसेजोंनो गाखोनांगोन आयु नोगोर डिस्टार्ब नै बारा गोजानाव जायाखै ओमफ्राय जा डिस्टार्ब रावबो थांनानै थानाय नै मबाइलखौहाय yes thanks a lot आयु बारा मा बुस्थु heavy so good yes लागाव गाखोबाय गाखोनायालाय 10 फुटसो गोजौ फैबाय ओमफ्राय बिराद गिदों बेयावनो उन्दैयाव बिराद गेलेयोमोन आङो साला दासिमबो बे दंफां दं आगोल बिदि नङामोन गोजौमोन माने जाय थांसै दानाबा आखाइ थाइसे ओंखारदों नै आखाइ फारसे ओरै दंफां नैबाव आखाइ हमाखै आङो बायगोन नामा आरो गोजौआव थांनो सेस्था खालामबावनि हागोन हाया कैसे जाऊं यार दंफां गाखोनो बारा एक्सपिरियेन्स गैखाया आंनाथ' गैनायालाय अब्लाबो नोंथांमोननि थाखाय माने ओरै बाबा खोजोमा अरदों खोजोमा नोंसोर मानो मानसिखौ अरो एम्फौ सुमफु दंबाला
साफा खालामनांगौलै बाल ओरैनो गाखोग्रा जागाबानो जायो वाह गिरने से तो मेरा हड्डी पसली थोड़ टूट जाएगा आया वाह फिर भी इंटरेस्ट लग रहा है एक और दोस्त रहने से तो बहुत अच्छा था रे वाह मोबाइल में ट्राइपॉड है इसलिए अच्छा हुआ है वाह कूल कूल ओयो यहाँ से कूदेगा मैं रुको यहाँ से जमीन तक कूदना है मुझे लास्ट तक नहीं लास्ट में झूला झूलते हैं थोड़ा सा अरे यार अयो कुछ माबा सुनना भाई अयो ठीक है ना अयो गैला आया आसो खुंदा नांलाबाय थैदो अरे आयो अरे आयो थैदो ओंखारदो आयो हैबासो आयो खोजोमा बासाखौनो दांनाला आयो आया बांद्राय मावजायाबो दंफाङा फिसाथार ओरैल' गरमालाय दासो 2टा जादों स' आयै थैदो एसे दसे जिरायनांसिगोन स' लोगोफोर माब्रै दं नोंसोरो दिनै आं नै माने दंफां सायावसो थानानै रायलायदों आरोना गरम नै ओरैथ' आयु खोजोमायानो ओरैसो थांजायानो आया मबाइलावनो सिनाय नागिरबावबाय स' लोगोफोर आं नोंसिनि थाखाय एन्टारटेनमेन्ट जानायनि थाखाय दंफां सायाव थालायनानै रायलायफैदों आरो नोंथांमोना माबोरै दं कमेन्टआव खिन्थाहरदोलाय सानफ्रामबो आं बेखौनो बुंबाय थाखायो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो गाबोन दिनाथ' मा मिथिखायो नोंथांमोना गाबोन जाबाय इलेक्सन स' नोंथांमोननि पसन मथे नोंथाङा सोरनो होनो गोसो होदो भटखौहाय आसा खालामो नोंसोर जायनो होदों बे सासेबाबो देरहाखागोन अभियासलि गासिबो सासेयानो देरहाखायो अब्लाबो माने नोंसिना मा होनो मोनथाम दं नामा कंग्रेस बिजेपि स' आङो माने फार्स्ट टाइम आरोना गाबोनसो फार्स्ट टाइम भट होजेनगोन स' बोसोरसे लेट जाबाय बोसोरसेयाव मोनासै माने एप्लाइ खालामनो हरग्रायानो मासो जाबाय नालाय बिनिखायनो माने आया खोजोमनाया दाबो दं बिनिखायनो आङो माने बोसोरसेखौ होनो मोनासै अब्लाबो जेबो नङा देग्लाय होनो मोनबाय बिनि थाखायनो एसे लेट जाबाय आरोना भट होनाया पास बोसोर जाबाय दंफां गाखोया दिनैसो गाखोलायबाय आङो बाला इया ठंडा ठंडा कूल गरम के मौसम में साला दंफां गाखोना गस्ला गोदान गानना लानानै जारला जाबाय दस मिनिट ना मा जाबाय आं जिरायनाया आयदा साजोब्बाय वाह गाखोनोथ' रोंबाय दानाबा ओंखारनाया मारै रोंबावनो ओंखारनायाथ' दाना नोंसिनिथ' बारजुमगोन होननासो बुंना लानाय आथिं बायबा गैला थैगोनो दानाबा बिदि जाबाय दै ठंडा ठंडा कूल गरम नहीं होना है खिबो गोसोम आयो वाव माथो नोगोर गोजौ नालाय हागोन दा
हागोन दा नैबे गथ'आ बारनो हागोन दा मा हायाब्लाय हागोन ओरैनो बिमानि गाइखेर जागाराखै मा हाया व्हाइ नट होनखादों व्हाइ नट दानाबा आयै आं थैयोब्ला आंनि सारादु खालामना फैबानो जाबाय दे नोंसोरो दै आं थैबाथाय आंनि सारादु जानो बयबो फै फैदो एसे मावबानो गोलैखागोन आङो आया थैखादो फाइनालि बारनायनि बेबस्था गिदों आं थैबा आंनि माबाखौ जानो फै सारादु होद आं बुंना लाना जारा मोनबायलै बारा नामा हिनजाव मोनसाखो बारनांगौ आयै जालाथारसै इसे गोजौ मारै बारनो है थैबा थैगोन दे खेला बारनोसै ना बारा गिबायलै मा बारा बेलाय खेला होनलायलांबाय सरि ना जोंनि बर'फोरनि थाखाय जेबो नङालै बे खेलाखौ गासिबो होनो र' गाज्रि दामोन नोंथांखौ एसे आलायथ'नां वाह ऐसे लपकता हूँ बायगोनसो नामा आयो गिनांगोन ना आया Aduh, bunga lana nih. Begini baru sebentar. अच्छा भाई. Like the badore, she gives me pardon, killer. I just had a bite. I'm too high in the way. Was funny looking at. Which was it? No, which was it? ये एक वो एक दो सिर्फ दो है और हमारा फैमिली मेंबर 4 है ओमफ्राय नैबे खाटाखौ आरोना सरखारनिफ्राय मोननाय खाटाखौ नोंसिनावबो दंना गैया खिथादो थिङा उरायबाय बेना नै थिङा उरायबाय बारजोंहाय ओमफ्राय गोदान बानायनायसो न'निफ्राय सरखारनि होनायालाय बहुत मोजां जाबावनो गार्लफ्रेन्डबो गैया रायलायनानै थानो मैयानोथ' गाबलायनायसो जादों आंहा जायखौ मोजां मोनबाय बेबो गैला जायखौ एथबां मोजां मोनदोंमोन बेनाबो मालाय गोदान दंनो गोदानथ' होनजाला अब्लाबो बेलेगजों रिलेशनशिपआव दं होनबाय आरोना माथो खालामनो मालायनि जिबनखौलाय
थागोन एबार बाल हारसिङैनो मोनफिनोब्ला बेखौ लाग्रोगोन आङो एथ'बां अनदोंना मारै हगारनो हानो एथ'बां अननानैलाय जायगानिनो गोजाननि नङा गहपुरनिनो बे जुदि बे भिडिअखौ नायदोंबा बुजिगोन आं बेसेबां मोजां मोनो आं बुंबाय थाखायो बेखौ फैफिनदो होननानै नाथाय गैया फैया बहा फैनो बेलेगखौलाय मारैथाय नंखाय रादाय होनो ना बेबो मोनसे स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनो आरो नायनानै जुदि दासिमबो लाइक खालामाखैबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामदो उनावहाय आं बिदिनो इन्टारेस्ट भिडिअ लाबाय थागोन बे भिडिअआ इन्टारेस्ट जादोंना जायाखै आं मिथिया आरोना होमबाबो दासो जागायहांनाय नालाय रायलायनायानोबा मोजाङै जाजोबा थ' दासो जागायनायखाय मोजाङै जाजोबामोन ओमफ्राय इयुनाव मोजां खालामगोन नंगौ आं मोजां खालामो दाबो सेस्था खालामगासिनोखा स' लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो जुदि नोंथाङा सोरनोबा शेयार खालामनो लुगैदोंबा शेयार खालामदो आरोना ओमफ्राय जुदि हलेबा साबस्क्राइब जाथारनांगौ आरोना स' गाबोननि थाखाय बेस्ट अफ लाक आसा खालामो नोंथां होनायानो देरहागोन स' लोगो मोनसेलाय नेक्स्ट भिडिअआव ओमफ्राय दाबो साबस्क्राइब खालामाखै आरोना नोंसोरो फाग्ला नोंसोर बायदि मानसि नुफेराखैलां साबस्क्राइब खालामना होआ सापर्ट खालामदोब्रा एसे दे साबस्क्राइब खालामदो